Pak. जा दुगैनो इन्ट्रेस्ट मोनखायोलै मानसिफ्रा नुवाखै हनै हनै गोजाव बोलाबायसो हाला नै दुद्रुजोब्बाय सिबु साजोबो बा जाब मार জাপ মার কি ভয় করে আছে ভাল পড়া আইবে ओरैबायदि जेब दुगैफैदोंलै दैजिरियावहाय नै दुगैग्राफ्रा दैजिरियाव दुगैग्राफ्रा ओइ गोजौआव दंबावोसो दैजिरि सेन्टाराव दुगैफैदों জাপ মাৰিবিচোন জাপ নামাৰে ইমান ভয় কৰে না তহঁতে লে जा दुगैनो इन्ट्रेस्ट मोनखायोलै मानसिफ्रा नुवाखै हनै गोजाव बोलाबायसो हाला नै दुद्रुजोब्बाय सिबु साजोबो बा জাপ মার জাপ মার কি ভয় করে আছে ভাল পড়া আইবে ভাল পড়া গাদুই যাবে গাদুবে ले डेन्जार दुगैनो फैदों दिनैहाय बिराद मानसिफ्रा जेव बार फुलागासिनो गोजौआवबो दंबावो जाप मारि दे दांबावबायसो नै दुगैनो फैग्राफ्रा नुवाखै फट' खेबग्राफ्रा खेबगासिनो दं दुगैग्राफ्रा दुगैगासिनो दङ मानु नाय जाप मार दा इन्ट्रेस्ट मोनखायो गथ'फ्रा दुगैनो नै दैया ओरैनिफ्राय बारजुमो नालाय बिराद बरिया आरोना स्राय दुगैनो नुवाखै माबायदि खारदों गथ'फ्रा बा ओरैबायदि इन्ट्रेस्ट मोनखायो मैला दैफ्रावनो ओइ गाहायावहाय बहुद दङ दुगैग्राफ्रा नै खारै दुगैबाय थाखायो बै दैयाहाय ना अखा हाबा बिराद फिसा जायो ओमफ्राय अखा हाबा फिसा जायोनो अखा हाबा बिराद गिदिर जायो दिनै सान्दुं दुङोना दैया एसे फिसा दुगैनो बिराद मोजां ओमफ्राय बेलेग दिनावबा दै देरबाथाय दुगैला आरो गिनानै थांखायो डाइरेक्ट नायनानैल' थाङो सोरबा दुगैयो आरोना लोगोफोर बेबायदि दा इन्ट्रेस्ट दुगैनो मोनो बिराद गरम ना गरमाव बहुद फैयो आरोना मानसिफ्रा ओमफ्राय अखा हाबाथाय फैया बारा ओइ बारजुमनाय दैया नुबाय दा स्राय बिराद बरिया ओइथिंखौ जुम खालामना देखायनोसै आङो दुगैग्राफोरखौहाय बा बेस्ट दुगैग्राफोर बिराद मोजां मोनो दुगैनो मानसिफ्रा बिराद बरियाखा दुगैनो नालाय ओंखायनो बिराद मोजां मोनो दुगैग्राफ्रा नै
अखा हाबा फैया अखा हाबा दुगैया एकदम सान्दुं दुंबा गरमबासो बिराद दुगैनो फैयो आरोना लोगोफोर अयथासार फैखायो ओमफ्राय अखा हाबा बांसिन दैया गिदिर देरो नालाय बे दै गिदिर देरबाथाय गिनानै दुगैफैया सोरबा नायनानै थाङो सोरबा दुगैलाङो आरो दखानि मा दंलै दखान होदों बेयावहाय आंबो होदोंलै आंबोसो मालिकआ ओरैसो भिडिअ खालामदों आङो बिजाब मारिब जा बरिया दुगैनो मोजां मोनखायो बिराद फैखायो दुगैनो हिनजावफोरलाय हौवाफोरलाय जाब मारिबे जामारक बारजुम नागिरदों ओइ हिनजावनि खर'आव नागिरबाथाय गैला आरो सेस बोरैबा ओइ बारजुमबाय बिराद बरिया मोनो बिसोरो गेलेनो बेयावहाय बारजुम गेलेनो ओइ जों नुवाखै बा जाब मारिबे दे खिबुआ दोला जोबगोनलै बिदि दुद्रु फैबाय थानांगौबा नायलाय खिबुआ दोलागोन बिसिना पाक्कायावहाय